दाखालि बावैसो नोङो ससियेल मिडियायाव नोंनि न'खरनि बिसय बिराद दुखुनि बाथ्रा खोन्थादोंमोन। खोन्थानानैहाय माखासे जोंनि बिटिसिनि बिटिआरनि दैदेनगिरि सारमोना नोंनि खबरखौ मोननानै नोंनो माखासे दिनैनि गेजेरावहाय सार प्रमद बर'आ खोथा होलांदों होननाय खोनादों। दा बेनि बेलायाव सारा नोंनि सायाव मा फोरमायलांदों? साइकेल गंनै होलांगोन होनदों, ओमफ्राय माबा न' हरगोन होनदों, ओमफ्राय फरायनायनि फारसे सुबिदा होगोन होनदों। ओरैनो सार बुंनायखौ नोङो जाफुंजानो लुबैयो दा? औ। दा सारा नोंनो बिदि खोथा होलांबाय, दा बिनि सायाव नों सारखौ माबायदि सारनिसिम माबायदि धन्यबाद होनो सानो? आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होयो सारखौ। दाखालि बावैसो नोङो ससियेल मिडियायाव नोंनि न'खरनि बिसय बिराद दुखुनि बाथ्रा खोन्थादोंमोन। खोन्थानानैहाय माखासे जोंनि बिटिसिनि बिटिआरनि दैदेनगिरि सारमोना नोंनि खबरखौ मोननानै नोंनो माखासे दिनैनि गेजेरावहाय सार प्रमद बर'आ खोथा होलांदों होननाय खोनादों। दा बेनि बेलायाव सारा नोंनि सायाव मा फोरमायलांदों? साइकेल गंनै होलांगोन होनदों, ओमफ्राय माबा न' हरगोन होनदों, ओमफ्राय फरायनायनि फारसे सुबिदा होगोन होनदों। ओरैनो सार बुंनायखौ नोङो जाफुंजानो लुबैयो दा? औ। दा सारा नोंनो बिदि खोथा होलांबाय, दा बिनि सायाव नों सारखौ माबायदि सारनिसिम माबायदि धन्यबाद होनो सानो? आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होयो सारखौ।